बिटिआर सरकाराव इउपिपिएल सरकारजों थाफानाय एमसिएलए इएम बा बिसिनि गिदिर गिदिर सेन्ट्रेलनि लिडारफोरा दिनै गुगा गुगा सानफा एफा गुगा माने बिपिएफआव जइन जाजोब्बाय। बे समाव मिडिया नायगिरि साफ्रोमखौबो खुलुमदों, गोजोननाय बावदों। बयहाबो मोनसे चइस थायो आरो बे चइसफ्रा समजों लोगोसे सोलायबाय थायो। दा इउपिपिएलनि गोख्रों मावथि आं सासे मानसिमोन आरो भेरगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएल इयुथ विंसनि आं वान अफ दा सेक्रेटारिमोन। आङो गिबियावनो हामबाय होग्रोनोसो सानदों मानगोनां बारग' बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आंनो खाबु आरो समखौ होनायनि थाखाय गावनि पार्टियाव। बे समाव आङो दिनै बहुद माने एनालाइज खालामनानै बा साननानै दिनै बिपिएफ पार्टियावनो आङो, जिहेथु आं सिगां बिपिएफ पार्टियावनो 17 बोसोर थाबोनानै मावखानायमोन, बेनिफ्राय मोनसे टीम नांगौ जायो पलिटिक्सआव थानाय समाव। आरो दिनैनि बे समावहाय आङो इउपिपिएल पार्टियाव दंब्लाबो मावदोंब्लाबो गावखौ हारसिं बायदि मोनो बा टीम गैया बायदि मोनो। जिहेथु माने आंजों फैफानाय माखासे टीमफ्रा बिसोरो थांग्रोजोब्बाय दाखालिबावै बा मास मोनसे मोननै सिगां, सप्तानै सिगां। दा बेनिखायनो जेराव पलिटिक्सआव थानोबा मोनसे टीम नांगौ जायो। दा फुराना टीमफोरा थांनायखाय बे समाव आं दायो बिपिएफजोंनो सिगां मावबोखानायखाय बेयावनो थांफिननोसै होननानै, बिपिएफआवनो थाफिननोसै होननानै दिनै बे आं डिसिसनखौ लाबाय। आरो मोनसे बाथ्रा दङ, अल इज गल्ड होननाय, गोजामानो सना। बेखायनो जोङो जेरावखि थाया मानो गावनि न'खौ गोसोखांफिनबाय थायो आरो। थ' बेनिखायनो आं दिनै बिपिएफआव फैफिनबाय। इउपिपिएलनि अबस्था होननानै बुङोब्ला दा नोंथांमोना नुबाय थादों बा ससियेल मिडियायाव नायदोंबा नुबाय थादों जे थांनाय बिटिआर सरकाराव इउपिपिएल सरकारजों थाफानाय एमसिएलए इएम बा बिसिनि गिदिर गिदिर सेन्ट्रेलनि लिडारफोरा दिनै गुगा सानफा एफा गुगा माने बिपिएफआव जइन जाजोब्बाय। दा बेखौ नायोब्लाथाय आं बुंलायनांगौ बा फोरमायलायनांगौ होननानै साना। मानो थाखाय मानसिफ्रा गावनि पार्टिनिफ्राय गुबुन मोनसे पार्टियाव थाङो, बिदि दा थासारि आरो इउपिपिएलनिया। जेन-जेट होननाय जेनेरेसन जिर' होननाय मोनसे दोहौ दायो सोमजिखांदों जोंनि बिटिआरआव, जायहा माने नेपालाव स्टार्ट जादोंमोन, नङा होनबा? आरो बिथांमोना सरकार सोलायनो हानाय बिदि मोनसे परिस्थिति लाबोदोंमोन नेपालावहाय। दा जोंनि बिटिआरआव बे सेम माने फर्मुलाखौनो बाहायदों इउपिपिएल हान्जाया। खिन्थु आं नुबाय जे बे जेन-जेट होननाय मोनसे ग्रुपआ इसिबां दोहौ लाबोनो हायाखै, नांगौबायदि दोहौ लाबोनो हायाखै। जुदि दोहौ लाबोनो हादोंमोनब्लाथाय गथै बिटिआर बाखिनि इयुथफोरा दिनै जेन-जेटजों जमा थाफानानै खामानि मावगौमोन। नाथाय दिनै बे समाव जोङो माने 40-60सो नुदों। 40% जेन-जेटजों दङ, 60% नोङो रिजनेल पार्टि जोंनि थाखानाय आथिखालनि सरकार बिपिएफ पार्टिजोंनो दङ। नोंथांजों लोगोसे जाखो दिनै? आङो दिनै बे मुहुर्तआव माने रावखौबो बिदि लिंबोफानाय बिदि माबा खालामाखै। खिन्थु जोंहा फंबाय दङ, जिस्केल फंबाय, बिथाङाबो वान अफ दा सेक्रेटारिमोन भेरगाव डिस्ट्रिक्ट इयुथ विंसनि। जों सानैजों थाबाय थाखायो नालाय, जेरावनो थाङो जों बेयावनो ज' थायो। दा बिथाङाबो दिनै फैफाबाय आरो। दिनै जुदि सुबुं गुथुमाखौ नायोब्लाथाय आरो वेल एक्सपिरियेन्स हिसाबै, जिहेथु माने फुराना थांनाय समफ्रावबो रिहन दैमारि सारा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बा उदालगुरि समस्तियाव बियो खनब्रै एमएलए जाखांबाय। बिनि गेजेराव मोननै टार्म्स बिथाङा मिनिस्टार जाबाय। दा बेखौ नायोब्लाथाय बिथांनि अबदान बहुद दङ उदालगुरि समस्तियावहाय, उदालगुरि लेजिस्लेचरआव। दा मिटिंफोरनि सुबुं अनजिमानि गेदारिंखौ कम्पेरिजन खालामनानै नायोब्लाथाय जों दिनैनि दिनाव रिहन दैमारि सारजों बांसिन सुबुंखौ अनजिमाखौ जों नुनो मोनो आरो दा बेखौ नायोब्लाथाय रिहन दैमारिनि देरहानायनि पसिबिलिटिखौ आङो माने आउट अफ 100 99% नुहुरदों। फैबाय थानाय समाव
ना आं दहायबो बुंबाय जे जोंहा मोनसे टीम दङ बे टीमा माने जोङो क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरि डिस्ट्रिक्टसिम दङ टीमा आं दहायबो बुंबाय जे आङो टीमाव हारसिं जाबोनायखाय माने गोजोननाय सुखुनाय मोनाखैमोन इउपिपिएल हानजायाव दा जोङो मोनसे टीम थाखानाय हिसाबै आंहा पार्टियाव हाबनानै मावनाय समाव इसिबां उसुबिदा जानाय नङाखौ आं नुहुरदों जेराव आङो माने गावनि टीमजों बा थाबोनाय जोंनि बिपिएफ पार्टिनि लिडारफोरजों फुराना लिडारफोरजों आं डिसकासन खालामनानैसो आं बे हिदानथ'खौ लाखादों बेनिखायनो बांद्राय उसुबिदा जानाय नङा बायदि आं सानदों नाय बे थासारिया माने मोनसे समाजाव गाज्रि रिएक्सन लाबोयो आङो रिकुवेस्ट खालामनो सानदों जे इउपिपिएल पार्टिनि आदामोनखौबो आरो बिपिएफ पार्टिनि आदामोनखौबो पलिटिक्सआ मोनसे कालचार आरो बे कालचारखौ जों नांलाय खमलायजों बुख्रुब बुसिजों माने गुबुंले खालामाबा मोजां जायो होननानै आं सानदों आरो दिनैनि दिनाव